Good morning लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव नोंसोरखौ बरायनाय जाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं दिनै ओंखाम गोरलैनि फुजा दं बिदिनो भिडिअ बानायगोन आङो नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नागिरदों आङो प्लास्टिक बहा दंथाय प्लास्टिकआ बिबार लायनो फूल के बिना पूजा भी नहीं और प्लास्टिक के बिना फूल भी नहीं आएगी मोनबाय प्लास्टिकखौ भिडिअ थांसै दासो मोनबाय प्लास्टिकखौ बिबार बाथौ नालाय जोंना बिबार नङाबानो जाया फुजायानो थानो गदों बिहा मालाय खालामलाबायबाय गैया आंना आंखौ Soalnya mobil lebih itu. Pin chơi guys, mình ngọc. Ô thằng nào vậy? Hả? Ô thằng nữa. Yeah. Ai vậy lắm. Aduh beli sudah niku. Ôi giời phui của sao là lại đi mua là ôi đạp vừa để bữa không ra gì lại hiểu đạp vừa masin lu ke banynayao lo này đừng bisa mau pakai Keduanya hayal juga. Boleh kasih mancing ikan juga kali. Ikan juga dengan pakai kan biji simpan kem. Megon weke musuh Gwrlwini dah. Ini nggak makan aku biji ladu kinci. Jaywba mengkam banynayao ke coba. Một thằng nào đi mau dám đi làm hoài ơi bên khoa hát này này rồi này bia lại chừng nơi 사랑능 cứ thấu nên chuyển này từ thầu qua bài này cũng dày nhìn như xe dưng là banda gobi, all gobi, tomato, kimchi, piaj, napa, dan ini
वाओ आपके बिना भी खाना बन सकती है यार, क्या मैजिक है यार। भाजा एवगासिनो दै रानबानो जासिगोन मस्ला होबा दुन्दिया होबा। दासो मोनजादों जोंहा लोगोफोर। यम्मी टेस्टी खाना। तो ठूस के खा लिया मैं खाना, बहुत टेस्टी थी। जोबनायनि ओंखाम गोरलै जोबनायनि जानाय। दा नै पापर जागासिनो दं। ओमफ्राय पापरा टेस्टी। पापरा टेस्टी। ओंखाम जानोसै। नै जौआनि गुदुं। बे लाबाय। आंखौबो देखायोब्रा मा? औ दे दे ओमफ्राय बाय होनहरदो। आंनाथ' ओंखाम होनायानो उल्थासो जाजोब्बाय। बोरै जाखो? ओंखाम जासिगोन लोगोफोर, आयं ओमफ्राय बाबाजों आयंजों। बाय बिसिना। दे बाय होनहरदो आजा। दे आयं होनहरदो नोंनो। बाय बाय लोगोफोर, जोब्बाय एसेनोसै। हेल' लोगोफोर, जोबखांबाय आरो जानाय लोंनायाबो जोब्बाय। दा उनावहाय गोदान भिडिअ लाबोबा देखायसिगोन। बाय बाय लोगोफोर।